नायगिरि नोंथांमोन बयखौबो आंनि बे चेनेलाव गिबियावनो बरायनाय जाबाय। सोंनाय बिदां 3.3 नि क्वेश्चन नम्बर 3 खौ आं दिनै सल्व खालामनानै होगोन। नाथाय बिनि सिगां आं क्वेश्चन नम्बर 1 आरो 2 खौ सल्व खालामखांबाय। बे सल्व खालामनायखौ नायथार। आं बिनि थाखाय बे भिडिअनि डिसक्रिपशननि गाहायाव लिंक होना दोनदों। नङाब्ला नैबे गोजौनि आइ बाटनाव थांनानैबो नोंहा नायनो हागोन। नाथाय मानो नायनांगौ? नायोब्लासो नोंथाङा बे 3 नि सल्व खालामनायखौ मोजाङै बुजिगोन। ओंखायनो नोंथाङा थांनानै नायथार। आरो बेबायदि खस्थ' खालामनानै बानायनाय भिडिअखौ नोंथाङा जुदि मोजां मोनदोंब्ला बे भिडिअखौ लाइक खालाम आरो बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो। आरो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै अल आइकनाव थुनानै हो, जाहाथे नोंथाङा डेइलि आपडेट मोनबाय थायो। स' नायलांदो क्वेश्चन नम्बर 3 नि 1 खौ आं दिनै सल्व खालामग्रोगोन। बोरै खालामनांगौ, अके? बिदिब्ला नम्बर 3 आव मा सोंदों? गाहायाव होनाय जेंनाफोरनि थाखाय हांखोआरि समानथाय जरा दा आरो बिसोरनि मावफुंथायफोरखौ फज'स्लायनाय आदबजों दिहुन। माने बावहाय बेसेबां प्रब्लेम जादों बे 3 नम्बरनि 1, 2, 3 आव। बेफोरनिफ्राय जों मा दानांगौनो? हांखोआरि समानथाय जरा दानांगौ। माने नै बेबायदि मोननै हांखोआरि समानथाय जरा दानांगौ। वी हेभ टु फर्म ए पेयार अफ लिनियार इक्वेशंस। बेबायदि। बिनिफ्राय मा होनना बुंदों? बिसोरनि मावफुंथायफोरखौ फज'स्लायनाय आदबजों दिहुन। माने जोङो x आरो y नि मान दिहुननांगौ, बा जायखिजाया मोननै सोलायस्लुनि मान दिहुननांगौ। मा मेथडजों? फज'स्लायनाय आदबजों। फज'स्लायनाय आदबखौथ' नोंसोर नैबे नाम्बार 1 आव मोनखाबायना नै। फज'स्लायनाय आदबजों मावफुंथाय दिहुननाय ना। बे एखे आदबजोंनो जोङो मा दिहुननांगौनो? मावफुंथायखौ दिहुननांगौ। मावफुंथाय दिहुननांगौ माने बावहाय जे मा प्रब्लेम जादों जेनेबा नै नायलांदो नाम्बार 1 आव। मोननै अनजिमानि फारागा 26 नो। माने मोननै नाम्बार्सनि डिफारेन्सआ 26 आरो मोनसे अनजिमाया गुबुन मोनसेनि फानथाम। मोनसेया मोनसेनि फानथामनो माने 3 टाइम्स। होमबा बिसोरखौ दिहुननांगौ माने बै अनजिमाफोरखौ दिहुननांगौखौनो मा होनना बुंदों? मावफुंथाय दिहुन होननानै बुंनाय जादों। अके? नायलांदो, नायलांबानो मोजां बुजिगोन। नाथाय दानला दानसि नायनाङा दै। दानला दानसि नायबा बुजिनाय नङा। स' गिबियावनो लिरना लादो। मोननै अनजिमानि खोथा बुंदोंमोन नालाय, बेवहाय मोननै अनजिमाखौथ' जों मिथिया। बेवहाय बिसोरो मा बुंदों? जे मोननै अनजिमानि फारागनो। फाराग माने माइनासखौ होनना बुङो दै, दानख'लायनायखौ होनना बुङो फाराग। जेनेबा हमना लाबाय 3 - 4, बेखौनो मा होनना बुंगोन? 3 आरो 4 नि फाराग माने डिफारेन्स। अके? होमबा मोननै अनजिमाखौथ' जों मिथिया। बिसोरो मा होदों? मोननै अनजिमानि फारागखौल' खिन्थादों जे दानख'लायनानै मोननाया 26 नो। आरो मा होनो? मोनसेया मोनसेनि फानथाम। माने ओरैबायदि नै जेनेबा मोनसेया जेनेबा 3 ब्ला मोनसेया मोनसेनि फानथाम, माने मोनसेया मोनसेनि 3 × 3 बेसेबां जागोन? 9। 9आ 3 नि फानबेसे? फानथाम नङा होमबा? मानो फानथाम? 3, 3 मोनथामबासो मा जायो? 9। थिग बेबायदिनो 2 नि फानथामा सोर? 2 नि फानथामा सोर? 2 नि फानथामा सोर? 6। मानो 2 नि फानथामा 6? 2, 2 मोनथाम दङ 6 आव। बेबायदि नाम्बार आरो जेनेबा। अके? होमबा जोंथ' मिथिया जे बे मोननै नाम्बारा मा? बे नाम्बाराबा सोर? जोंथ' जेबो मिथिया बावहाय। ओंखायनो जों मोनसे नाम्बारखौ मा हमसै? मोनसे अनजिमाखौ जों x हमसै, मोनसे अनजिमाखौ जों मा हमसै? y हमसै। बुजिबाय ना? कुवेश्चन्सखौ बुजिबाय जानांगौ नोंथांमोना। आं खनसे बुंबावनो, नोंथांमोना जुदि बुजिबायब्ला एसे स्किप खालामनानै नायदो भिडिअखौ, बुजियाखैब्ला खनसे नायबाव। माने मा होनना बुंदों? मोननै अनजिमाखौ दानख'लायोब्ला आरो जेनेबा बेसे मोनोनो? 26 मोनो। दानख'लायोबा, माइनास खालामलायोबा, बेखौनो फाराग होनना बुंदों। बिनिफ्राय मा होनना बुंदों? मोनसे कन्डिसना, गुबुन मोनसे कन्डिसना जाहैबाय माने मोनसेया मोनसेनि फानथाम। जोंथ' फानथाम, फानब्रै, फानबा होननायखौथ' बयबो मिथिखागौ ना। आरो आं मा होनना बुंदों? फानथाम होनना बुङोब्ला सिगांनि भिडिअ आं खिन्थाखादों जे माल्टिप्लाइ खालामनांगौ। अके? माने सानजाबनांगौ। फानथाम होनबा बेसेबां सानजाबनांगौ? 3 माल्टिप्लाइ खालामनांगौ। फानब्रै होनदोंबा 4 माल्टिप्लाइ खालामनांगौ। फानबा होनदोंबा 5 माल्टिप्लाइ खालामनांगौ। आरो माजों माल्टिप्लाइ खालामनांगौ? माजों सानजाबनांगौ? नायलांबाय था भिडिअखौ मोजांनो, होमब्लानो बुजिगोन नोंसोरो। अके? स' गिबियावनो लिरना लादो जे जोंथ' मिथिया नालाय अनजिमाखौ बेवहाय। ओंखायनो जों हमबाय होननानै लिरना लादो। माने लेट। हमबाय, लेट। मोननै अनजिमाया माने मोननै नाम्बार्सआ। अके? हमबाय मोननै अनजिमाया बा मोनसे अनजिमाया स' one number is बेसे हमना लाखो जोङो? x। मोनसे अनजिमाखौ जों मा हमना लाबाय? x होननानै हमना लाबाय। आरो गुबुन मोनसे अनजिमाया बेसे हमसै जोङो? y होननानै हमनानै लाबाय। Another number is what?
y होननानै जों लेट खालामनानै लाबाय स' दानिया सोंलु बायदिब्ला मा जोंथ' x आरो y होननानै हमना लाबाय मोननै अनजिमाखौ मोनसेखौ x हमबाय मोनसेखौ y हमबाय दा सोंलु बायदिब्ला मा होनना बुंदों दानख'लायोब्ला माने फाराग होनदों नालाय डिफारेन्सआ बेसे मोनोनो 26 मोनोनो होमबा बेखौ जों मा लिरगोन बेखौनो जों ओरैबायदि लिरगोन सोंलु बायदिब्ला स' according to questions a oblique q अके मा जागोन मोननै अनजिमाखौ दानख'लायदों माने x निफ्राय y खौ दानख'योब्ला बेसे मोनोनो 26 मोनो बेखौनो मा होनना बुंदों मोननै अनजिमानि फाराग होनना बुंदों मोननै अनजिमानि फाराग माने x निफ्राय y खौ दानख'नानै मोननाया बेसेनो 26 नो बुजिबाय जानांगौ मोननै अनजिमानि डिफारेन्स होननाय लोगो लोगो गोसोआव लाखिखा मोनसेनिफ्राय मोनसेखौ माइनास खालाम बावहाय जों सोरखौ देरसिन होननानै सानना लानो हायो दायो x खौ माने x खौ देरसिन होनना लानो हायो x निफ्राय y खौ दानख'नानै बेसे मोनदों माइनास खालामनानै 26 मोनदों अब्ला बे मा बुजायदों जोंनो मोननै अनजिमानि फाराग जायनि फारागा बेसे बुजायदों 26 बे जाबाय गिबि मामोन जोंहा कन्डिशनमोन अके नाय बाव होनाखै होमबा मोननै अनजिमानि फारागा 26 बेखौनो बेवहाय जों मा खालामबाय जे मोनसे अनजिमाखौथ' जों x हमबाय नालाय मोनसे अनजिमाखौथ' जों y होननानै हमना लाबाय नालाय होमबा x निफ्राय y खौ दानख'नाय माने मोननै अनजिमानि डिफारेन्स फाराग आरो मोनसे कन्डिशना मा मोनसेनि फानथामनो माने x आ y नि फानथाम बे x आ देरसिन दै बावहाय माने x आ देरसिन x निफ्राय y खौ दानख'नानै बेसे मोनदों 26 होमबा सोर देरसिन जागोन होननानै मिथिखाबाय x खौ नों मिथिखाबाय होमबा x आ सोरनि फानथामनो देरसिना सोरनि फिसासिननि जेब्लाबो फानथाम जायो जेरैहाय बावहाय आं दानि बुंदोंमोन ना नै 2 आ 6 जों समान जानोब्ला मा सानजाबनांगोन 2 जों मा सानजाबनांगोन 6 जों समान जानोबा 3 सानजाबनांगोन नङा होमबा माने 2 खनथामब्लासो मा जायो 6 जायो होमबा नों बावहाय मा बुंनो हायो नों बेनिफ्राय मा बुंनो हायो जे 3 × 2 = 6 माने बे 6 आ सोरनि 2 नि फानबेसे फानथाम फिसाजोंसो सानजाबनांगोन नोङो ओंखायनो बावहाय जोङो सोरजों सानजाबनांगोन 3 खौ y जों 3y माने माने जादों x आ सोरनि फानथाम y नि फानथाम होनबा टाइम्स होनो बुङोब्ला 3 टाइम्स 4 टाइम्स होनना बुङोब्ला जेब्लाबो मा खालामनांगौ सानजाबनांगौ x = 3y माने माने जादों x आ y नि फानथाम राइट x आ मानि फानथाम y नि फानथाम बिदिबा x = 2y लिरोबा मा बुजिनांगोन x आ y नि फानबेसे फाननै माने 2 टाइम्स 4 थायोब्ला मा बुजायनांगोन जोङो 4 टाइम्स अके फिसासिनजों जेब्लाबो फानथाम फानब्रै होननायखौ जेब्लाबो मा खालाम माल्टिप्लाइ खालाम बुजिबाय जानांगौ दै बुजिदोंब्ला बुजिदों होनदो जुदि बुजियाखैब्ला कमेन्ट खालाम आरो बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ दा जोंहाथ' समानथाइ जरादा होनदोंमोन ना कुवेसन्सआव नै हांखोआरि समानथाइ जरादा होनदोंमोन समानथाइ जराखौथ' मोनबाय जों नै समानथाइ जराखौथ' मोनबाय अके दा जोंहा मा खालामनांगौ समानथाइ जरानिफ्राय नैबे मावफुंथाइ दिहुननांगौ होनना बुंदोंमोन माने नैबे x आरो y नि मान दिहुननांगौ जों अके x आरो y नि मानखौ फज'स्लायनाय आदबजों बोरै दिहुनो आंथ' बयनोबो सिगाङावनो बुंखाबाय थादों नायगिरि नोंथांमोन बयनोबो x आरो y नि मानखौ दिहुननो थाखाय समानथाइ 1 निफ्राय मानि मान दिहुनना लानांगौ x नि मान दिहुनना लानांगौ नङाब्ला y नि मान दिहुननानै लानांगौ अके समानथाइ 1 निफ्राय x नि मान दिहुनना लानांगौ नङाब्ला y नि मान दिहुनना लानांगौ दा नों नायग्रोदो दानिया नायलाय समानथाइ 1 निफ्रायल' दिहुननो हायो बे नङा समानथाइ 2 निफ्रायबो नों x आरो y नि मान दिहुनना लानो हायो होमबा आङो नायनोसै बावहाय जे नुबाय जे x - y = 26 दङ होमबा आं x नि मान दिहुननो हायो खिन्थु आं y खौ बिथिं लांनांगोन 26 नि फारसेथिं नाथाय बेबायदि खालामाब्ला आरो समानथाइ 2 खौ नायबाय आङो जे समानथाइ 2 आवलाय माथो x नि मान दंखायो x = 3y दंखायो होमबालाय आं मानो समानथाइ 1 निफ्राय x नि मान दिहुनबावनो समानथाइ 2 निफ्रायनो अलरेडि x नि मान मोनखाना दंखायो जोंहा होमबा बे x नि मानखौ नैबे समानथाइ 1 आवल' फज'दो नों डाइरेक्ट माने सिगांनि बायदि समानथाइ 1 निफ्राय होननानै लिरलायनो गोनां गैला बावहाय मानो लिरनो गोनांथि गैला मानो होनबा जोंहा नै समानथाइ 2 आव अलरेडि x नि मान मोनखाबाय नों जास्ट माल' लिरदो
समानथाइ 2 नि x नि मानखौ समानथाइ 1 आव फज'नानै ओके समानथाइ लिरनोसै 2 नि x नि मानखौ समानथाइ 2 नि x नि मानखौ समानथाइ 1 आव फज'नानै okay just let the using the value of x in equation 2 in equation 1 we get मा मोनगोन बेनि थाखाय समानथाइ 1 आव फज'नोसै थ' समानथाइ 1 खौ खनसे लिरना लाफिनसै दै जायराव नों जाय समानथाइयाव फज'गोन बे समानथाइखौ खनसे लिरना लाफिन जाय समानथाइनिफ्राय माबा मोनसे खालामनो नागिरदों बै समानथाइखौ खनसे लिरना लाफिन होमबा नोंहा साबसिन जायो बा समानथाइ 1 आव फज'नोसै होनदों नालाय जों समानथाइ 1 खौ लिरना लाफिनबाय दा समानथाइ 1 आव नैबे x नि जायगायाव नैबेखौ फज'सिगोन आङो मामोन x = 3y बा बिनि जायगायाव फज'फैबाय नै फज'फैबाय दै x नि जायगायाव मा फज'बाय 3y फज'बाय मानो होनबा x = 3y मोन अब्ला बिसोर मोननैजों मा जागोन लोगो जागोन ना दुश्मन जागोन बिसोरो सानैजों लोगो जाया बिनिफ्राय बेखौ नोङो मा खालामनांगोनसो माइनास खालामनांगोन बा 3y निफ्राय बेवहाय जेबो गैया दा सान बेवहाय मा दंदेरो 1 दङ 1y बा बेसे थागोन मोननै y थाबावगोन मोनथाम y निफ्राय मोनसे y थाङोब्लाथ' मोननै y थाबावगोन ना होमबा नोङो y नि मान दिहुननांगौ जोंखौ मावफुंथाइ दिहुनहोदों जोंखौ सल्भ खालामहोदों सल्भ खालाम माने सोलायस्लुनि मान दिहुननाय होमबा नों y नि मान दिहुननांगोन होमबा y नि मान दिहुनबा 2 खौ बिथिं लाबोदो डिभाइड खालामग्रा जागोन बियो होमबा बेसे जागोन बेलाय 13 जागोन 26 खौ 2 जों डिभाइड खालामबा 13 मोनो दा नोंहाथ' y नि मान मोनबाय नाथाय नोंनो मानि मान नांबावगौ x नि मान नांबावगौ मानि मान नांबावगौ x नि नैबे x नि मान नांबावगौ नोंनो नैबे x नि मानखौलाय नों ओरैनो मोनखाबाय नै y नि मानखौ फज'बा फैबानो नैबे y = बेसेमोन 13 ना नैबे y = 13 मोन ना बे y = 13 खौ नैबावल' फज'फैलाय नोङो होमबानो मानि मान मोनबाय x नि मान मोनबाय अके बे नायलांदो बेनि थाखाय नैबे बाथ्राखौ लिरनांगोन y नि बे मानखौ समानथाइ 2 आव फज'नानै मोनो माने जों y नि मानखौ समानथाइ 2 आव फज'सिगोन अके नैबे समानथाइ 2 आव फज'सिगोन जों y नि मानखौ अके स' using the value of y in equation 2 समानथाइ 2 आव जों फज'सिगोन नालाय समानथाइ 2 आ मामोन खनसे लिरना लाफिनबाय नै समानथाइ 2 आ मोन x = 3y समानथाइ 2 आव y नि मानखौल' पुट खालामफैलाय y नि मानखौ बेसे मोन्दोंमोन जोङो 13 मोन्दोंमोन ना बा x = बेसे जागोन बिसोर मोननैजों ब्रेकेट बोखारबा बेसे जागोन 39 जागोन होमबा मोनसे अनजिमाखौ जों x हमदोंमोन ना therefore मोनसे अनजिमाया one number is मोनसे अनजिमाया माने one नाम्बारा बेसेबां 39 गुबुन मोनसेया another one is गुबुन मोनसेया बेसेबां 13 ओके होमबा जों दानिया चेक खालामफिननो हायो जे बिसोर जे बुंदोंमोन ना मोननै अनजिमानि फारागा 26 नो माने दानख'लायोबा 26 मोनो माइनास खालामलायोबा होमबा जों मोनसे अनजिमाखौथ' 39 मोनबाय मोनसेखौथ' 13 मोनबाय ना दानख'लायलाय नोङो माइनास खालामनायलाय 26 मोनगोन ना मोना 9 निफ्राय 3 फैब्लाथ' 6 जाखायो बा बेसे मोनमारो 26 मोनमारो आरो मोनसे अनजिमाया मोनसेनि फानथामनो माने 39 आ 13 नि फानथाम जागोन ना जाया obviously जागोन ना नोङो 13 जों 3 माल्टिप्लाइ खालाम सानजाब्लाय बेसे मोनो 39 मोनो बिनि मिनिङा मा होननाय जादों 39 ना 13 नि नैबे 39 आ 13 नि फानबेसे फानथाम होमबा जोंहा कुवेश्चन्सआव मा कन्डिशन होदोंमोन बेजों एन्साराबो मिलायहैबाय स' कारेक्ट एन्सारा जागोन जोंहा मोनसे अनजिमाया 39 जागोन मोनसे अनजिमाया मा जागोन 13 जागोन स' दिनै बेखिनियानो गाइस गाबोन आं नैबे नैबे कुवेश्चन्सखौ सल्भ खालामगोन नाम्बार 2 खौ ओंखायनो नोंथांमोना बेबायदि भिडिअखौ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो बेबायदि खस्थ' खालामनानै बानायनाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होनो दाबाव नोंथांमोननि लाइकआ आंनो गोबां थुलुंगानाय होयो स' उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन दिनै भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोनसिम रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोन्थों